সুজিত দৈমাৰী আমাৰ অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ আৰু এই নিৰ্বাচনত তেওঁ অধ্যক্ষ হিচাপে এনেকৈ খোলাখুলি কেম্পেইনত নামাটো কিমান গ্ৰহণযোগ্য হৈছে মই ক'ব নোৱাৰোঁ মানে ফ্ৰম দি মৰেল পইণ্ট অফ ভিউ কাৰণ হি নন পলিটিকেল ফিগাৰ আৰু এবাৰ অধ্যক্ষ হোৱাৰ পিছত তেওঁ মানে পাৰ্টি প্ৰগ্ৰামবিলাকত যাব নোৱাৰে কিন্তু তেওঁ গৈ আছে না आं एक्चुअली थोंजोङै কোনো इलेक्शन कैम्पेन मिटिंआव आङो बाहागो लायाखै आरो मोनसेया जाहैबाय कुनु बेबायदि माबायाव आं गाखोनोबो हाया सोरबा माने मा होनो बिजेपिनि माने मा होनो कैम्पेननि मिटिंआव नाथाय जिखुनु सोरनिबा समाजारि बिथिङाव समाजजों रायलायनायाव बेवहाय जेबो माने बादा गैया माने थोंजोङै नोङो जुदि इलेक्शन कैम्पेननि मिटिंआव गायोबासो बे माने माबा मा होनो नाथाय इलेक्शननि बोथोर दा बेवहाय सोरबाया लुबैयो आंनिफ्राय माबा मोनसे मन्तब्य मा नुदों जेरै नोंथांमोना सोंदों बेबायदि गतिके सासे नोगोरारि हिसाबै आं जेखौ नुदों जेखौ सोङो बिजेपिनि बाथ्रा बुंबा आं बिजेपिनि बुङो जुदि बिपिएफनि बाथ्रा सोङो आं बिपिएफनिखौबो बुङो जुदि कंग्रेसनि सोङो आं बेखौबो बुङो इउपिपिएलनि सोङोबा आं बेखौबो बुङो आं बयनिबो बाथ्राखौनो बुंगासिनो दं अदेबानि आंनि बुंनायाव खायफाया माने गावनिखौ बुङाखै बायदि मोननानै आंखौ एसे माने पार्शियली माबा बुंदों नामा बेखौ सानो दा बिजेपिनि सरकार दानायनि बाथ्रायाव जेला आंखौ सोङो अब्ला बिजेपिनि आं मोनथिनाय जिखिनि थांखि आरो दा जेखौ माने इलेक्शननि माने फोसावदिंनाय मेलफ्राव जेरै बुंदों चिफ मिनिस्टार बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौसो आङो माने बुंबाय थादों आरो थिग बिपिएफनि बेलायाव सोंदोंब्ला आं बिपिएफनि बाथ्राखौबो बुंदों दिनैसिम रावखौबो आङो गाज्रि बेबायदि समाल'सना खालामाखै जेरै सोंदों बिनि आं फिननायखौ होदों खिन्थु आं रावखौबो बुङाखै ओरै जानांगौ ओरै जानांगौ ओरै जानांगौ मालाबा बुंदों सोरबा बिजेपिया माने दिनैहाय माने बिटिसिआव माने माब्रैहाय माने रायजो राजानि सापर्ट मोननो हागौ बायदिसिना आं मोनथिनाय बाथ्राखौ बुंदों जे बिजेपिया जुदिअ सांगठनिक भाबै मावाखैब्लाबो बिजेपिनि जेबो सेन्ट्रेल आरो स्टेटनि स्किम आइजोफोरनि बेलायाव न'खर सलायनायनि बेलायाव दिनै जेफोर स्किमफोर होदों आसनिफोर होदों अरुण'दयनिफ्राय लानानै उज्ज्वला आसनि गेसनिफ्राय लानानै दिनै आइजोफोरनि थाखाय माने साफायाव 10,000 रां होनानै माने महिला उद्यमिता आसनि बेनि अनगायैबो फरायसुलिफोरनो कलेजाव फरायनायफोरनो 10,000 रां होनाय गासै बेकार जि जोंनि माने 40 बोसोरनि गाहायाव थानाय लाइमोनफोर बिसोरनो 2 लाख माने रां होनानै माने बोरैहाय बिसोर गावनि जिउआव माबा मोनसे मावनो हायो बेफोरखौ खालामनाय आबादारिफोरनो 6,000 फैसा हरनाय आयुष्मान कार्डनि गेजेरजों गिदिर बेमार आजार बा एक्सिडेन्ट केसफ्राव एसेब्लाबो मदद जानाय हिसाबै माने बे कार्डखौ होनाय बेबायदि गोबांथार माने नरेन्द्र मदि मानव गेदेर बिथांनि दैदेननायाव हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांनि दैदेननायाव स्किमफोर माने मावगासिनो दं आरो बे स्किमनि गेजेरजों बिजेपिनि सोमोन्दै बै स्किम मोनग्रा मानसिफ्रा मोनथिगौ गतिके मोनथिगौ नालाय बे हिसाबै बिजेपिखौ नुवाखैब्लाबो नाथाय बिजेपिनि माने बाथ्राया माने बिटिसिनि सिङावबो जेरावबो गोसारनानै दं आरो बिसायख'थि गेलेनाय लोगो लोगो बेफोरबो हिसाब निकासाव फैयो बे जाबाय जोंनि माने मा होनो बिदिखौ मानव गेदेर सांबादिक बा नोंथांमोन बायदिया जेब्ला सोङो अब्ला बे बाथ्राखौ आं जेखौ मोनथिगौ आं बेखौ बुङो नाथाय आं बिदि होननानै माने सोरखौबा गाज्रि होननानै बेखौ बुंनो थाङाखै गतिके बिजेपिया दिनैहाय बिटिसिआव माने जेरावबो गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय समाव हाजार मानसि फैनायनि गुबैयानो जाहैबाय बेबायदि लाइनजों गासिबो बिजेपिखौ मोनथिगौ बिजेपिया बिटिसिआव गोदान नङा आफाद हिसाबै बयबो बिजेपि खालामनांगौ होननाय बाथ्राखौ बिजेपिया बुङाखै अदेबानि बिसिनि खामानिनि गेजेरजों सरकारनि खामानिनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ होनानै दोनदों जे बिजेपिया मानसिनि व्यक्तिगत जिउआवबो माने सहाय जानाय हेफाजाब जानाय बायदिसिना माने हाबाफारिखौ लादों आरो खामानि